गावनि केरियारखौ सायख'नायाव गोरों गोराफोरनि मोनसे गाइडेन्स एन्ड काउन्सिलिं बेनि गोनांथि जायो आरो दिनै नैबे हाबाफारियाव आङो फरायसाफोरखौ बेखौनो थुलुंगा होदों जर'खायै साइक'लजिनि बाथ्राखौ आङो बुंदों जे गावनि गोसोखौ जोङो बोरै कन्ट्रल खालामनांगौ जोंनि अभार थिंकिं डे ड्रिमिं बेफोरखौ जोङो बोरै मेनेज खालामनांगौ बेनि सायावनो आङो बाथ्रा बुंदों। हेरगाव आनसलिक एबसुनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों जाय फरायसाफ्रा बर' मिडियामजों हायार सेकेन्डारि पास जादों आरो मेट्रिक पास जादों दिनैनि समाव आङो बिथांमोनखौ थुलुंगा होदों। जोङो मोनसे फुख्रियाव अन्थाइ जुदि खुबैयोब्ला बे दोहौआ बारा गोजान थाङा, मोननै खुबैयोब्ला एसे गोजान थांगोन, रिपिटेडलि खुबैबाय थायोब्ला दोहौआ बै जिंसिम थांगोन। थिग बेबादिनो मोजां मेसेजखौ जोङो समाजाव होनो थाखाय रिपिटेडलि जोङो प्रग्राम खालामनांगौ आरो बेबायदि प्रग्रामखौ दिनै बर' फरायसा आफादनि लिडिंआव खालामनायखौ जोङो नुदों, जों बाहागो लादों आरो फरायसा समाव बिसोरनि साननायफ्रा गोरलै, राइट डिसिसन लानो बिसोर माब्लाबा खस्थ' जायो, माया नंगौ माया नङा आरो बेखौ लामा दिन्थिनाया जोंनि बिबान, दैदेनगिरिफोरनि बिबान। दिनै गोबां फरायसाफोरनो लामा आन्दायनायखौ जों नुदों, नाथाय लामा आन्दायनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो। सोरबा सासे IAS अफिसार जायाखै थिगानो दं, SS अफिसार जायाखै थिगानो दङ, खिन्थु प्रफेसारथ' जानो हायो, बिजनेसमेन जानो हायो। बेबायदिनो गावनि केरियारखौ सायख'नायाव गोरों गोराफोरनि मोनसे गाइडेन्स एन्ड काउन्सिलिं बेनि गोनांथि जायो आरो दिनै नैबे हाबाफारियाव आङो फरायसाफोरखौ बेखौनो थुलुंगा होदों जर'खायै साइक'लजिनि बाथ्राखौ आङो बुंदों जे गावनि गोसोखौ जोङो बोरै कन्ट्रल खालामनांगौ, जोंनि अभार थिंकिं डे ड्रिमिं बेफोरखौ जोङो बोरै मेनेज खालामनांगौ बेनि सायावनो आङो बाथ्रा बुंदों आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसो होथाब होथाब खोनासंदों। आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आङो बुंगोन जे जोंनि बिमा बिफानि बोसोन, फोरोंगिरिफोरनि बोसोन बियो जाहाथे दैयाव थाङा। जोंनि बिमा बिफाया जोंनिफ्राय सिगां जोनोम जादों, बिसोरनियाव बांसिन गियान दङ आरो बिसोर बांसिन रोंगौ, बेनिखायनो जोङो खोनासंनांगौ। फंसे रावावनो देरहासारनि मोन्थोर दङ। नुयो जोङो बिजाब फरायालासेनो सोर पाइलट जानो हादों, सोर डक्टर जानो हादों, रावबो हायाखै। बुहुमा ओरैबायदि सोलायदों, सिगांनि गोरलै थासारिया दा गैलिया। दा दिनै सासे फरायसाया जुदि इन्जिनियार जानांगौब्ला जि एग्जामिनेसना आरो साफिसियेन्ट नंला, जि एडभान्स होनांसिगोन। डक्टर जानो थाखाय निट परिखा जाब्लानो, निट परिखा पास जाब्लानो एडमिसन मोनगोन बेबो नंला, माने रिजाल्टआ एक्सेलेन्ट जानांगौ। दा बेनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ बेखौ जों बयबो बुजिखानांसिगोन आरो लेखा फरायनानै जोङो गावनि जिउखौ जोङो हेल्दि लाइफ स्टाइल जोङो खालामनो हायो। फरायसाफ्रा जुदि एक्सेस सम दङब्ला, आड्डा मारिनायनि एक्सेस सम दङब्ला, बांद्राय उन्दुनानै बै एक्सेस समखौ गांसे बिजाबनि पेज मोनसे फराय, गियान मोनाब्ला आंखौ बुं। दिनै बिजाब फरायनानैथ' मानसिफ्रा गेदेमा जादों। गांसे बिजाबखौ सासे मानसियाल' लिरो, खिन्थु बेयाव रोजा रोजा सुबुंनि गियान दङ। दा बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंदों, बिजाब फरायनाय जि मोनसे कालचार बेखौ बावगारनो नाङा। बिजाबखौ बुथुमनानै लानांगौ, आखायाव कलम लानांगौ, आखायाव बिजाब लानांगौ। आखायाव कलम लायोबा लिरनो गोसो जागोन, बिजाब लायोबा फरायनो गोसो जागोन। दानि समा गोरलै नंलिया, बिराद कम्पिटिसन, बिराद चेलेन्ज। दा अब्लाबो जों गावखौ जों इस्टाब्लिस खालामनांगोन ना। बयबो फरायसाफोरनिसिम आङो बेस्ट उइसेस हरदों। थेंक इउ। लानानै मानसिया दिनै UPSC एग्जाम पास जादों। मबाइल नायनानै दिनै मानसिया इंराजि सोलोंदों, मेथामेटिक्स सोलोंदों, आंनि मेगनाव साइन्स सोलोंदों, मेट्रिकखौ बिराद मोजां रिजाल्ट खालामदों। बेबायदिबो खालामनो हायो। मबाइल नायनानै दिनै मानसिफ्रा बरबाद जादों, बिदिबो दङ। दा बेनिखायनो मबाइल नायनायनि बेलायाव फरायसाफोरनि गेजेराव जोंहा सांग्रांथि मेल खुंनांगौनि जोबोरै गोनांथि दङ।
फिसा फिसा हान्जाफोरनि गेजेराव गेदेर गेदेर हान्जाफोरनि गेजेराव गामि आन्चलिक डिस्ट्रिक्ट गोबां जायगाफ्राव जोङो एवारनेस प्रग्रामखौ जोङो रिपिटेडलि जों खालामनांगौ नंगौ मबाइला जोंनि थाखाय बिराद मोजां नाथाय गुबुन फारसेथिं गाज्रिबो खालामदों आरो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जायखौ नोंनो नांगौ बेखौ मबाइलाव मोनजोबखागोन नांगौखौ मबाइलाव नागिरनानै ला फरायनाय समाव फरायनाय समाव मबाइलखौ सुइच अफ खालाम आरो मबाइलखौ जोंनो नांगौ सिकिउरिटि पारपासनि थाखाय आरो बांद्राय अभार स्क्रिनिं खालामोब्ला जोंहा मेगनाबो डेमेज जागोन गोसोफ्राबो डेमेज जागोन टाइमाबो जोंहा नस्थ' जागोन दा जोङो बुंनोबो हाला मबाइल दानाय मबाइल दाबाय जों बुंनोबो हाला आरो फरायसाफोरखौ आं खावलायगोन सोरनिबा न'खरा बिराद गोरिब मबाइल बायनो हाया बैबादि फरायसाफ्रा जाहाथे गावनि बिमा बिफाखौ प्रेसार होआ दुखु मोनहोआ बेखौ आङो खावलायगोन खारन मबाइल गैयाब्लाबो मेट्रिक परिखा पास जानो हायो मबाइल गैयाब्लाबो नोङो अफिसार जानो हायो बर' मिडियामनि मडेल स्कुल जुदि सोरखारा खुलियोब्ला मोनफ्रोमबो जायगायाव गेरेन्टि दङ बेयाव जोङो बर' मिडियामाव गथ'फोरखौ जोङो एडमिसन होगोन मडेल स्कुल जाय स्कुलाव इनफ्रास्ट्राक्चारनि मोजां जाय स्कुलाव मेनेजमेन्टनि मोजां जाय स्कुलाव हाइलि क्वालिफाइड टिचिं स्टाफनि एपइन्टमेन्ट बैबादि स्कुलावथ' निस्सय होखागोन जोंनि मेगनाव जों जुदि नुयोब्ला जे मोनसे बर' मिडियाम सोरखारि स्कुल बेयाव फोरोंगिरि गैया जिरायग्रा गैया बेयाव आं मानो होनो नङा होनबा बे मोनसे खोथा फैबाय दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जुदि मोनसे मोजां रोखोमनि मोनफ्रोमबो आन्चलिक लेभेलाव जुदि खुलिनो हायोब्ला इंराजि मिडियामा जेरै दङ बेबायदिनो जुदि बर' मिडियामखौबो खुलिनो हायोब्ला मोनसे मडेल स्कुल आं दिल्लीयाव सप्तासे आं बेरायदों दिल्लीनि जेसेबां गभर्नमेन्ट स्कुल दङ आं सप्तासे बेरायदों बै समाव ओरैबायदि मोनसे थासारिमोन जे गभर्नमेन्ट स्कुला थैहां बरफहां एडमिसनखौनो लाला नाथाय ओरैबायदि उल्था जाबाय प्राइभेट स्कुलाव दाना रावबो एडमिसन लाला खालि गभर्नमेन्ट स्कुलावल' लासै दिल्लीयाव मानि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारा ओरैबायदि मोजां बिसिनि बाथरुमाव जों ओंखाम जानो हायो ओरैबायदि साखोन सिखोन आरो बिसिनि सिस्टेम टिचिं स्टाफ मेनेजमेन्ट आरो SMCनि मेम्बार्सफ्रा बिसोरो प्राउड फिल खालामो बिसोरो मोनसे आइ कार्ड लायो SMCनि मेम्बारफ्रा जे आं उमुक स्कुलनि मेम्बार बिसोरनि गेटआव बिसोर नेम प्लेट लिरनानै लायो XYZ मेम्बार SMC उमुक स्कुल बेबादि मोनसे डेडिकेसनखौबो नांगोन दा बिदिबा जों सोलायनायखौ जों लाबोनो हागोन आरो बेखौ BTC सोरखारा मावफुंनांगौ होननानै आं सानो